खुलुमबाय बयनिसिम। दिनै भिडिअ हगारनाय जाबाय, गाज्रि दामोन बयबो। आं दुखु मोनबाय आङो आदै जोहोलाव नार्जारिनि भिडिअखौ नुनानै। आयु आयु आयु, मुलि लोंनानै जे बेयो दंना गैला, रावबो कमेन्टआव रिप्लायखौनो हरा। मानो कमेन्टआव रिप्लायखौनो हरा? बे हगारग्राया मानो रिप्लाय हरा? एक्सुवेलि थैखोना थांखो मानसिखौ मिन्थिनो लुगैदोंमोन आङो। आदसा, बे फिसाजोआ मालाय, बिसिया मालाय माबायदि हिनजाव? ओमफ्राय फिसाजोआ मालाय माबायदि हिनजाव? गासिबो जे न'खरखौ धंस' खालामग्रा हिनजाव खियानो हिनजाव होननानै। हिनजाव मानसिया न'खरखौ फसंनो नालागै गावनि न'खौ गारनानै थां गाज्रियानो जा हौवाया, थेवब्लाबोथ' गाव संसारखौ सोलिलांनो हायोना। बुरजा फिसा थानानै जे गावहा जे फिसाय गाज्रिबाबोथ' गाव गोग्गायै थानो हायोमोन ना। मानो थानो हायाखै गाव? मानो थिर मोनसे जायगायाव मानो थानो हायाखै? मानो खारलांखो गावनि जायगाखौ गारनानैलाय? खमसे खम दाय दसफोर दंबा, खमसे खम रायजोफोर दङ, बर' हारि, खमसे खम कमप्लेनबो होजायोमोन ना। जेराव मोनो, जेरै समाज दङ समादान खालामनो थाखाय, मानो गारनानै थांनांगौ? आं मिथिखादों सानसे समाव माबा मोनसे जाखागोन होननानै ना, आं हमनो हाखादों। जामारबाय ब्रायनो। ओमफ्राय मा जामारखो आदैनिया खबरा? रावबो कमेन्टआव हरा मानो? आयु, खुलुमनांगोन, मानिनांगोन। बर' हिनजावफ्रा मानो बेबायदि जाखो? मानो गोजानखौ, गोजाननि हाजोखौ मोजां नुहुरनानै थाङो? गोजाननि हाजोआव मालाबाबो मोजां नङा। जाय थांगोन बे बुजिगोन। खिन्थु संसाराव हाबानि ओंथिखौनो जेबो बुजिला मानसिफ्रा। संसार जादोंबा बे दुखुआथ' फैखागोन ना, खस्थ'आथ' फैखागोन ना। दुखु सुखुजोंसो मोनसे संसार। मानसिया थैयै थैजासिम बे दुखु खस्थ'आ थाफाबाय थागोन। हाजारखि थाखा फैसा गोनाङानो जा, मोनसे नङा मोनसे टेनसना थाखायो बयनावबो। हाजारखि गैयियानो जा, बिसिनावबो मोनसे टेनसन थायो। बयनावबो टेनसना थायो, खिन्थु आलादा आलादा टेनसन, आलादा आलादा खस्थ' थायोना। बेफोरखौ सोरखिलांनो हाबासो मानसिनि जिउआ सान्थि जायो। नों मोजां मानोथ' फिसायाबो मोजां जागोन, फिसाय मोजांबाबोथ' नोंनो मोजां जागोन, गासिबो सान्थि जागोन। आयु, जाबायानो दे, खमसे खम जायगायावनो थानानै सलुसन खालामना। बेबायदि थैलायनायाबो आदैयाबो बेबायदि खालामनो नाङामोन आरोना। मानो? आयु, आं गिनानै खर'आनो बोरैबा मोनजोब्बाय आङो, गिनानैनो बोरैबा मोनजोब्बाय आङो। नुनानै आङो गिनानै थानो हायाखिसै। आं हगारनाय जाबाय। प्लिज, सोरबा मिन्थियोबा खबर हर, मानसिया थैखोना थांखो? प्लिज खबर हरना अन्नानै। आं जि बोरैबा मोनखाबायना।